बे संसारा गैया गैया दाबायारि नोंहा रावबो गैया बे संसारा गैया गैया दाबायारि नोंहा रावबो गैया पुरी नागारनानै अन्नाय सान्नाय नेवसिनानै जावलाङो जिउ दिङाखौ हारसिङै गोदाव सोराव जोनोम पुरी नागारनानै अन्नाय सान्नाय नेवसिनानै जावलाङो जिउ दिङाखौ हारसिङै गोदाव सोराव बे संसारा गैया गैया दावबायारि नोंहा रावबो गैया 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 दुखुथिया नोंहा गोजोन पुरी बे जेनेमा गैया गैया दुखुथिया नोंहा गोजोन पुरी साबसिन हामसिन हास्थायनानै सुखुनि जिउ नागिरनानै सफैदोंमोन गुबुन रायजोआव जानांबाय नों आनि थानि साबसिन हामसिन हास्थायनानै सुखुनि जिउ नागारनानै सफैदोंमोन गुबुन रायजोआव जानांबाय नों आनि थानि बे जोनोमा गैया गैया दुखुथिया नोंहा गोजोन पुरी दुखुथिया नोंहा गोजोन पुरी
भांहरनि अखाफोर गावदाङा अनजालि महर मोनबा मोनखाङो मानोबा उसुखुथु गोसोआव आंनि गोसोआ बिखाया मानोबा बुरखायनो हाया थांलियो बिखाया मानोबा बुरखायनो हाया गुसना दिनैनो सरनानि आयराखिया गाखोनानै जों थुला जोमै सा सा मुलुग गिदिं गिदिंजों आमाय जुमाय गेलेनि आमाय जुमाय गेलेनि बिलि भांहरनि अखाफोर गावदाङा अनजालि महर मोनबा मोनखाङो मानोबा उसुखुथु गोसोआ आंनि गोसोआ आंनि गोसोनि थानसालिनि सना नों दरखं मोखांनि नों आंनि गोसोनि थानसालिनि सना नों दरखं मोखांनि नों आंनि दरखंनि बिबार बागाननि गेवलां गेवथाङो बारसे गलाबी बारसे नों बारसे गलाबी बारसे नों बारसे गलाबी बारसे नाथाय समायना गेवलांनाय बिबारा मोदोमनाय गैयाबोला खमसायनाय गैजाय लहायनाय बिबारसो लहायनाय बिबारसो नङा सना दै लुना जोथोन लागोन बेरे सिखिरि जानानै गोदै बिदै सोबगोन आं सिखिरि आं बिबार उन्दुनो फैला
आंनि रिस्का हाय हाय रिस्का आंनि रिस्का सानहर सान्दुं अखा खारो लामा लामा सिनेमा नायनो बोला गारि हमनो बोला अफिस हमनो बोला गाखो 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 माबार आंनि रिस्कायाव 1 2 3 4 न' फंसायो आं कारेक्ट टाइमाव रिस्का आंनि रिस्का हाय हाय दिनै दङ गाबोन गैया मानसिनि जिउआ गोथां समाव बोरायब्लाबो बुरिब्लाबो गोसो थोलायखा आइ आफा दाबो सोमोन्दोफ्रा थैब्लानो गैला मावै दाङै जुलि लायै रंजा बाजा था नाथाय दाबाव आंनि रिस्का गोख्रै खारो लामा लामा जेरावखि थाङा मानो थाइनैल' भारा रिस्का आंनि रिस्का हाय हाय रिस्का आंनि रिस्का सानहर सान्दुं अखा खारो लामा लामा सिनेमा नायनो बोला गारि हमनो बोला अफिसनो बोला रिस्कायाव 1 2 3 4 न' फंसायो आं कारेक्ट टाइमाव रिस्का आंनि रिस्का हाय हाय मोजां गाज्रि संसारनि मानसि लानानै थाङो फैयो आं रिस्का सालायनानै रावखौबो आंलाय नेवसिनो हाया देरसिन दुइसिन आंनि थाखाय रावबो गैया बयखौबो लाङो आंनि रिस्का गोख्रै खारो लामा लामा जेरावखि थाङा मानो थाइनैल' भारा रिस्का आंनि रिस्का हाय हाय रिस्का आंनि रिस्का सानहर सान्दुं अखा खारो लामा लामा सिनेमा नायनो बोला गारि हमनो बोला अफिस हमनो बोला गाखो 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 माबार आंनि रिस्कायाव 1 2 3 4 न' फंसायो आं कारेक्ट टाइमाव रिस्का आंनि रिस्का हाय हाय बेलासि समाव हारसिङैबो जों थांनो रथ'आगै आंबो थांफानि दैमा गाथोनाव आगै दैमा गाथोनाव नाव गैयाबोला गिदिंना थांगोन रथ'आगै आंबो थांफानि बोरसि दैमा बारनायनि आगैलाय सारि
सानसहायै समायना महर मिनि खैरो महर नोंनि गोमो गोजा खायनिया आगर गोनां दखनाजों सानसहायै समायना महर बिरहां बिरहां दावराय बादि खारहां खारहां मै बेलेंगि बादि नुसै आं नोंखौ रथ'आगै आंबो थांफानि बोरसि दैमा बारनायनि आगैलाय सारि दैमानि बाला गोराना बोरसि दैमानि बाला गोराना थाबायनानै मेंबोला हमथानानै थाबाय हागोन आंनि साइकेला रथ'आगै आंबो थांफानि बोरसि दैमा बारनायनि आगैलाय सारि बेलासि समाव हारसिङै बोजों थांनो रथ'आगै आंबो थांफानि दैमा गाथोनाव आगै दैमा गाथोनाव नाव गैयाबोला गिदिंना थांगोन रथ'आगै आंबो थांफानि बोरसि दैमा बारनायनि आगैलाय सारि